सावरायनाय हाबाफारि लादों मा बुंगोन? दिनै UPPL BJP आरो AGP जोंनि गाहाय थाखोनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय जादों। BJPनि शक्ति केन्द्र, जोंनि UPPL आरो AGPनि प्राइमारि। दा फैगौ बाइ इलेक्शनखौ लानानै ग्रासरुट लेभेलाव गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोननि मावनायनि खौरांखौ लानो थाखाय दिनै मेलखौ लिंदोंमोन आरो बिनिफ्राय मिथिबाय जे जोंनि बे मोनथाम दोलोनि बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे बाइ इलेक्शनखौ स्पेसियेलि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानायनि जि मोनसे थासारि फैबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरैबायदि गोख्रोङै सोलिगासिनो दङ, बेखौ नोजोर बोनानै बयबो जोंनि जि बिजाथि UPPLनि बिजाथि एबा मोनथाम दोलोनि जयै फसंनाय बिजाथि, बेखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आरो बे गासैबो थासारिखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों। गमामायैनो एबार बाइ इलेक्शनाव जोंनि बिजाथिया फिन खेबसेबाव 50,000निख्रुइ बांसिन मार्जिन भट लानानै देरहागोन।